हेलौ लोगोफोर, आं नोंसोरजों खावब्लेब्ले नुजाथिफैलायबाय नै बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनिसिम बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। सिगाङावनो आदा बाजै चेनेलाव आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। सनाफोर अननानै आंनि भिडिअखौ जायफोर नायनो मोजां मोनो नायनानै होलायदोलाय। आं नोंसोरजों दिनैबो आंनि मावनाय दांनायखौनो शेयार खालामनो होननानै नुजाथिफैलायबाय। आङो नै रुख'आबो जानो बायोहाय आङो। अमा बेदरबाबो बयलारबाबो आं रुख'योसो, रुख'नानैसो जायो। नैबे खुमब्रा बारा नङा नै एसे सुदों, होमबाबो मालाबा सेवबा मोनजानाय नङाना, बेनिखायनो जानोसै होननानै खाबाय आङो। न'नि मैगं मानग्लोबजोब्बाय होमबाबो दासिमबो थाया फिथाइफ्रानो। बिदिब्ला आं मैगंखौ हागारना लानोसै लोगोफोर। थाव जोब्बाय लोगोफोर, थाव सोनां थाव। थाव जोब्बाय, थाव हरग्रोखाबाय आङो। आं बेदरावनो सामब्राम पियास थियास हानानै लाखाबाय नै लोगोफोर। खनसेनो हरनोसै, बेदर एवनायजों मानायजों मालाय गाव खामफाखायो नालाय। आलदा एवग्रोला, बेदरजों एवफाखानोसै। गोथाव जानोसैलाय जोंहा। saya nih beneran kan belum sih. दानिया नायसै ओंख्रिखौ। नैबे ओंखाम संफ्लेदां, ओंखामा एसेल' नांगौ नालाय कुकाराव सङासै आं, बाहाय संफ्लेबाय एसेनो। मोनबाय लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबाय। आंना ओंख्रिया मोनबाय नै, साखिनायसै आं दाना। एसे हरनांगोन। मोनथ'लाय बाबा, आं संख्रि एसे होनो। मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया। मोनबाय आंना ओंख्रिया। अर खोमोरनोसां, ओंखाम मोनथोंसै दाना, ओंखामल'सै। ओंखाम मोनबाथाय जानोसैबो। गुदुं गुदुं जानांगौ। माबायदि नुखो लोगोफोर नै खोन्थाहरदो कमेन्टआव। बेदर बायदि हादों आरो आं खुमब्राखौबो, बिराद मोजां रुइबाय खुमब्रायाबो। बरिया। नै जोंहा ओंखाम जानोसै, फिसाया लागायबावबायसो, मालाबानो जाथारलायबावनोसैसो। खुमब्राजों बयलारजोंहा, ओमफ्राय बेयो दहाय फुंनि सयाबिन, खासा बुट, आलुमोन आरोखि। दहाय फुङाव संदोंमोन आङो बेखौ, जाजोबनो हायाखै। बेखौनो जायो ना मायो होननानै लाबोबाय आङो, जानाय जायो ना मायो। गोसोबा जानोसै, गोसो गैयाबा थानोसै आरोखि। बेदर दं नालाय बिदिखौ नायस'ना बारा। बिदिबा लोगोफोर, आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै। आंबो ओंखाम जानोसै। आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो अननानै लाइक हो, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम चेनेलाव गोदानबा। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।